नोंथांमोना आंखौ बयबो रायजोफोरा आंखौ आशीर्वाद खालाय जाहाथे आं फाइनाल हानो थांनो हायो। नन्ही सी अप्सरा पर हौसला किसी भी डेयर डेविल से कम नहीं। आरो बेखौनो आं जोंनि बयबो माने बर' हारिफोरखौ जोंनि आसामनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ हांख्रायदो आंहा माने खुलुमबाय बयखौबो खनसे गोदान भिडिअ बानायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद माखासे गेदेरथार आपडेट गोनांथार माखासे आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नोंथांमोना नुगासिनो जे सनी एन्टारटेनमेन्ट लाइभ टेलिभिजनाव सुपार डान्सार चैप्टार 5 नि जे रियेलिटी श' बेयो सोलिगासिनो आरो बेवहाय जोंनि बर'नि फिसा अपसारा बर' बिथाङा बाहागो लादों आरो बादायगासिनो। दा बिनि माखासे गोनांथार आपडेट आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। गोबांथार माखासे मानसिफोरा अपसारा बर'नि सायाव गोबां बाथ्रा बुंदों बा कमेन्ट खालामदों। दा बिथाङा बर' जानानै मानो बर' रायज्लाया, मानो बर' दख'ना गाना, दा बेफोरबायदि गोबां कुइसन खालामदों। दा बिनि फुल आपडेट आं नोंथांमोननो होनो नागिरदों आरो बिनि एन्सार आं होनो नागिरदों। दा दिनै जे अपसारा बर' बिथाङा गासैबो बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो अपसारा बर'जों लोगोसे बिथांनि बिफाया फैबाय थानाय समाव सापर्ट होनो थाखाय खावलायदों। नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोर गोबां मानसिफ्रानो जे अपसारा बर'नि सिगाङाव आं गोबांथार आपडेट होदोंमोन। दा मोननै आपडेट होदोंमोन। अपसारा बर'आ जे जोंनि बर'नि फिसा हिसाबै मुम्बाइनि दे सनी एन्टारटेनमेन्ट लाइभ टेलिभिजनाव सुपार डान्सार चैप्टार 5 आव जे बादायगासिनो दङ, बाहागो लादों आरो सेलेक्ट जानाय दा अलरेडि माने बाहागो लागासिनो दङ। दा बेखौ लानानै गोबां मानसिफ्रानो अपसारा बर'नि सायाव आरो अपसारा बर'नि बिमानि सायाव गोबां कुइसन खालामहरदों, कमेन्ट खालामनानै सोंहरदों, कमेन्ट खालामनानै बुंहरदों अपसारा बर'आ जुदि बर' मोनब्ला मानो बर' रायज्लायाखै, बर' राव मानो रायज्लाया। आरो गोबां मानसिफ्रा बुंदों बे कमेन्टनि गेजेरजों बुंहरदों अपसारा बर'नि बिमाया मानो जुदि बर'ब्ला बर'नि बिमाब्ला बर' बिमाब्ला मानो दख'ना गानाखै। दा नोंथांमोना नैबे बाथ्राखौ साननानै दोनो। आं सिगाङावनो जाय अपसारा बर' बिथाङा दिनै बर' रावैनो गासैबो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम हेफाजाब बिदों, बयखौबो सापर्ट होनो खावलायदों आरो जाय अपसारा बर'नि बिफा बिथाङाबो रायजो राजाफोरखौ साफ्रोमबो बर'फोरखौ माने सापर्ट होनो थाखाय खावलायदों। आं नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौ होग्रोगोन। नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। खुलुमबाय, आंनि मुङा अपसारा बर', आंनि न'आ मरिगाव आसामाव। नोंथांमोना मिथिनो जे आं सुपार डान्सार चैप्टार 5 नि टप 12 आव दङ। नोंथांमोना आंखौ बयबो रायजोफोरा आंखौ आशीर्वाद खालाय जाहाथे आं फाइनाल हानो थांनो हायो आरो बयबो रायजो राजाफोरा सुपार डान्सार चैप्टार 5 नाय सनी टिभिहा आरो आंनि भिडिअफोरखौ नाय। लोगोसेनो बयबो रायजो राजाफोरा आंनि फेसबुक पेज आरो इन्स्टाग्राम आइडिखौ फल' खालामना हो। खुलुमबाय। खुलुमबाय। आंनि मुङा प्रशान्त बर'। आं सासे अट' ड्राइभार। दानिया आंनि फिसाजो अपसारा बर'आ उन्दैनिफ्रायनो डान्सनि जोबोद माने सिमां नुदोंमोन। बिनि सिमांखौ पुर खालामनो दिनै आं जोबोद खस्थ'नि गेजेराव अपसारानि सिमांखौ पुर खालामनो हादों। अपसारा बर'आ दा नेसनेल टिभि रियेलिटी श' सनी टिभिनि सुपार डान्सार चैप्टार 5 आवहा सिलेक्सन जादों आरो बियो मोजां पारफरमेन्स खालामनानै जाजफोरनिफ्राय मोजां कमेन्ट मोननोबो माने सक्षम जादों आरो बेखौनो आं जोंनि बयबो माने बर' हारिफोरखौ जोंनि आसामनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ हांख्रायदो आंहा माने अनुरद खालामदो जाहाथे अपसारा बर'खौ गासैबो बर' रायजो राजाफोरा सासे बर' फिसा हिसाबै बर'नि अननाय आरो बर'नि जिहेतु सापर्टखौ खालाम। अपसाराखौ फाइनेलसिम मोनहैहोनो थाखाय माने अपसारा बर'खौ बयबो रायजो राजाफोरा सापर्ट खालामो। अपसारा बर'आबो सासे बर' गथ', जोंनिनो आंनि गथ', गतिके बयबो बर' रायजो राजाफोरा सापर्ट खालामो आरो अपसारानि जितु फेसबुक पेज, इन्स्टाग्राम आइडि, ससियेल मिडियानि जितु बिखौ बिराद सापर्टनि प्रयोजन जादों। बिनि थाखाय बिनि जितु फेसबुक पेज आरो इन्स्टाग्राम आइडिखौ बयबो रायजो राजाफोरा शेयार खालाम आरो फल' खालामनानै बिखौ आगय थाखाय माने सापर्ट खालामनो थाखाय आं अनुरद जलायबाय। थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय अपसारा बर'आ बर' रावजों माने गासैबो रायजो राजाफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ फैबाय थानाय समाव उइनार खालामनो थाखाय
बा देरहासार खालामनो थाखाय बयबो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों। दा नोंथांमोना मिथिगौना आसामनिफ्राय अलरेडि जाय टप 12 कन्टेस्टेन्टनि उपाध्या दा बिथाङा थांनाय 2023 डेन्स इन्डिया डेन्स लिटिल सुपारस्टाराव सेकेन्ड रानार आप जानो हादोंमोन। दा बिथाङाबो गोब्राब दा नाजागासिनो आरो बिथांखौबो गोबां रायजो राजाफ्रा सापर्ट होदों। जाय आध्यश्री उपाध्याया बिथाङा धेमाजि जिल्लानिफ्राय आरो नेपालि हारिनिफ्राय आरो नोंथांमोना आसामनिफ्रायनो नायदो तकजिर दले जाय माजुलिनिफ्राय बिथाङाबो गोबां नाजागासिनो दङ उइनार जानो थाखाय देरहासार जानो थाखाय आरो बिथांखौबो गोबां रायजोफोरा सापर्ट खालामगासिनो। दा अब्ला जोङो अपसारा बर'खौबो सापर्ट खालामनांगोन जेरै गुबुनखौ सापर्ट खालामदों। आरो नर्थ इस्टनिफ्रायनो नोंथांमोना साननानै नायदो मिज'रामनिफ्राय टेसि साकमा दा बिथाङाबो गोबां नाजागासिनो मिज'रामनिफ्राय बिथांखौ गोबां सापर्ट खालामगासिनो उइनार खालामनो थाखाय देरहासार खालामनो थाखाय। अब्ला